On Thursday, the ruling BJP suffered a setback in the Simna constituency as 33 voters from 11 families officially severed ties with the BJP to join the TIPRA Motha party. The new members were formally welcomed into the party fold by Minister Brishaketu Debbarma and MDC Rabindra Debbarma. The joining took place during a meeting at the TIPRA Motha party office located in Hazamara Bazar under the Baikunthapur village committee. The new members were formally welcomed into the party fold with the party flags. Addressing the gathering, Minister Brishaketu Debbarma emphasized that this move is a testament to the growing support for Bubagra. Long live, long live, Bubagra, long live, long live, long live. TIPRA Motha Phanyaron Khabai Kubai Lam Sago, Bubagra, long live, long live, long live, long live, long live, long live. Bubagra ki, Bubagra ki, Bubagra ki. 우리 사무장님들하고 승조도는 탄사게 하기 있니 진이 부부가 가고만 저라고 이 나라로 자라 조이니 에티와 진이 부바가는 로기 그냥 니 가냐로고 너는 카바이 코바이 승 람수고 진으로 저거로 그냥 동네진이 블록 커미티 에도치 리지널 커미티 BC 커미티 TIPRA 쿠바이키에 저토는 승노로 카바이 코바이 람수고 너는 벨라이나 함바이 너로 그녀로 부바가는 로기네 니 서바이로 파이만다 패밀리 바기 그승 파이나이 샬로 जों नरक मतुइनो नरक बाय आखुबाय फेनो जेकुनु सामु जों तांलायनाय जाते चिनि बोसाबुतै चिनि बुसुंगनि नेक्स्ट जेनेरेशन जाते काहामै मानानै दिनि नरक लगिरि तमन बागैनो दिनि नरकनि चुबामु तमा बागैनो जों दिनि चिनि फरायसंनि हायजागो जों स्कुल नवोदय रक लाइतुका जों सुरेन्द्रनगरनो बिद्याज्योति रखाय इंलिश मिडियाम रक लायो जागाव दिनि जों चिनि Simna kaisa नाम करा स्कुल हिसाबै जों सुरेन्द्रनगरनो जों खालायमानका आव बेबागनो नरकनि साइट बुंतमाबाय दिनि नरक जुदि तेबो जों बाय अमा हायके बुबाग्रानि लगी नरक हायके केसिनि फानतेबो बारिनाय चिनियो हेजामारा बाजारावनो जों मर्डान खाय तिसाननि बागै जों अबयसि जों साइट नाय चिनि अ हेजामारा आमजयो जे अफिस दंबाय माराव अबर नो जों तेबो नायथत खालायनि अजाबो जों एग्रिकालचारनि दुताला बिल्डिं कासावै दङ तुरु तुरु बुंबाय थांखाय जों हेजामारा आमचाइनोबो जों मोहनपुरनि हायके जों सासा खाय तिसाननि मुजुङो गा आजागत जों केमनो बिरुदि ना जों सुदु बुइनि आमचाइ हाय चिनि आमचाइनोबो जों नायथत खायनानि मुजुङो आबसे चिनि नाहाबु जों अमसाया जे मोहनपुर तारेदि मोहनपुर रियावै चिनि हेजामारा मारा नो चिनि रिदि आकबसे मोहनपुर नो रिमा हायनो जों नो रिदि आमसे चिनि नाहाबु जों अजागो केमनि मानथाय सप्तायनो जों सेगै जों नो रिदि आकबसे कुनु दिन आयाखो लोगो सागला चिनि नाहार मंगमनो जों चिनि बोसाबुति रंनि नेक्स्ट जेनेरेशन नाहारैनो हेजामारा आमजों जों तेबो मर्डान तेबो नायथत लामा থেকে आरम्भ खाय बाजार लाइट अफिस जतनो जों नायथत खायनानि बागै जों चेष्टा चालुबाय दं जों अखवाय समनि आमसाय जों कलेज सामनानि बागै सायख'बाय दं तांगै कलेज सामनानिफ्राय चिनि बोसाबुति रक जों टिप्रा सारो जारा कामियो दंनाय रक बेसिबां रां खरसा बा 12 पास खांखाय जों मोहनपुर याखाय जों आगरतलाव मापरगि बे अ जागो जों कलेजनि थाखाय खांखाय जोंनि अ आमसायनि जे चिनि फरिनाय रक 12 पास जोंनि जे फरिनाय रक अर रां फैसा कमबायनो जों अ जागो चिनि बोसाबुति रक मापरगि मानांगो दा आ जागाव तो जों अ जागा आनि बोसा फरिनायनि बिनि बोसा फरिनायनि बागै याबलेना अ जागाव लुकुरकनि बोसाबुति रक सुबिदा मानथं आव. This defection is seen as a strategic gain for TIPRA Motha as it continues to consolidate its influence in the hilly region of the state. Bureau Report Chini Khorang.